लोगोफोर दिनैहाय आङो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आं दायो हासबेन्डजों हाग्रा साफा खालामनायाव थांफानो नागिरदों आरो नोंथांमोनहा बेखौनो देखायनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम नायदो आरो बोरैहाय नुदों कमेन्टबो खालामदो आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नै बेनो आरो नै जाहानि बारिया सफैबाय आङो बारियाव। आरोना जाहानि बारिया बिराद थास'बो दोङो इनिक' थाम्फैबो लुवारबो थांनोसै दायो। बारिनिफ्राय फायनानै उरलिनाहानाव थांबाय थादो जोङो दायो बाजैदो आंदो ओमफ्राय उरलिनाहानि न'खौबो देखायनोसै माबायदि नायलांबाय थानाय उरलिनाहानि न'आ नै मोनफैबाय दायो जोङो उरलिनाहानि न'खौ। ओइ उरले उरले दोङो ना गैयाले ओइ उरले उरलेयानो गैया माथो न'आव उरले उरलिनाहानि न' मोनफैबाय जोङो दायो फैयै फैयै उन्दुबाय थादों माला उरलिया पात्तायानो गैया नै बाजैया लामायाव मोनबोबाय मालाय दा मोनाव बयलारदो जागोननो थास' बिबार नै बिसाबो फैफादे नै पार्चिस पार्चिस नायदो आयौ पार्चिस गामिसो जामजाबाय फैबायलै जोंहा उरलिनानिफ्राय न'आव थांबाय थादो। उरलिनानिफ्राय न'आव थांबाय थादो जोङो दायो लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफैफिनगोन दे बाय बाय।